फिगिनिनि संनाय खावनाय सोलिगासिनो नै दालि टमेट'जों नाजों जागोनदां ओमफ्राय नै नाया ब्रा लकेल फुख्रिनि सिबाव ओमफ्राय माबि दालियाव होलायदों बिदि बरियालै दालि समबार होदों मटर गाजर होलायलायदों गोदै जागोन आरामनो आंथ' बिराद मोजां मोनो बिदि गोदैबाथाय ओमफ्राय नैबे अमा गोरान मोनबाय अमा गोरान ओमफ्राय नैबे दाउ खोबग्रायानो गैयालै ना दाउजों आलुजोंनो दाउ लकेल हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नै जोंहा दिनै दाख्लै जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया जोबनानै थांबाय नालाय दा बिनिनो खस्थ' मोननाय ओमफ्राय बे साइड डान्सार गथ'फोरखौ ज' लानानै खस्थ' मोननायनि थाखाय पिकनिक जानो नागिरदों नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों दायो जोबजासे नायलां दे ओमफ्राय आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो ना साबस्क्राइबानो आंहा भिडिअ होयैखायनो बाराया जागुलायथारगोन नोंसोर आंखौ मानो अना जोंहालाय पिकनिक जानोसै दिनै जोंहा बयबो ज'यैनो ओरैजायबो जोंहा आलासिफ्रा दंफैजोबो नैबे आंहा बे दादि बै मादै पुर्निमा मनालिसा जोंनि CDC बिसानि थिम सं लिरग्रा बिराद बरिया बै उन्दैफ्राबो दंफैजोबो जोंना टिमा मोसाग्राफ्रा बे मोसानाय खस्थ' खालामनायफ्रा ना औ गासिबो जोंनि चिरां CDC बिसानि डान्सार्स टिम मानब लाभलि गांसे आर'नाइजों आङो बरायनो थाखाय बरायनाय जाबाय आब'खौ बरायबाय जोंहा बिथाङानो जोंनि बर'नि देंखोगिरि आब' तुलिका बसुमतारी बिथांनि जिथु नाजानाय बिथांनि जिथु एडभाइस होनाय जोङो बिनि आब'नि सायावनो जाखांदों आब' आब' नोंनि अननायावनो दिनै जों बे थाखोसिम CDC दावखोनो हादों बिनि थाखायनो आब'खौ खनसेबाबो बा ससेबाबो दसेबाबो बुंनो थाखाय आं खावलायबाय आब' गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आङो एसेबां माने मावथि नङा बे आफादनि अब्लाबो उन एसे जेखौ होयो आरो बांद्रायखौ नङाबाबो माने जानांगौ जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय माबा मोनसे मोजां हाबाफारि बेबायदि माबा जानांगौ खुंनो हानांगौ बा जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय मोजां मोजां आर्टिस्टफोर ओंखारनाय मानाय बेबायदिखौ जाजानो आंबो लुबैयो आरो दिनै जोंनि CDC बिसाया जोबोद थांनाय बाराव जोबोद गाहाम हाबाखौनो मावबाय माखासे जानाय नैथि एवार्डखौ जोबोद गोग्गोमैनो खुंलांबाय बरनाखौ बयजोंबो बाख्नायजाथाव जादों एसे एनैयाथ' गोरोन्थि जायो अब्लाबो बयबो बाख्नायजोंसो सिलसिलाबो हानाय नङा रोखोमनि खोथा मैयाबो आंनि सिगाङाव सासेया बुंदों आरोखि दा बेखौ लानानै जोंहा CDC बिसाया गोग्गानो गोनां मोजां हाबा जों मावनो हादों आरो बिदिनो जेब्लायबो मावलांबाय थानो हाथों आं बेखौनो मिजिंथियो बयनिबो हेफाजाब नांगौ जोंनो बेहाय रांखावरिनिल' हेफाजाब नङा श्रम दान होनांगौ जोंनो लेबार खालामनानैबाबो नाजानांगोन बयबो जोंनि बे CDC बिसाखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आं बेखौनो हांख्रायो आरो आंनिफ्राय बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों CDC बिसा जानानै फरायनाय बिथाङानो जाहैबाय जोंनि सासे नायल' जाल' बुहुत माने हेल्पफुल आरो बिथांखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया बिथांनि मुङा जाहैबाय मावफुंसार बसुमतारी दा बिथांखौ जों CDC बिसानिफ्राय ममेन्टखौ जों बरायनाय थाबाय दासिमबो जोंजों दङ बिथाङा नैबेनि नैबेनि
बिथांनि जिथु गियान होनाय बिथांनि जिथु नैबे फैसानिफ्राय लानानै गियाननिफ्राय लानानै पावार माने दम होग्रा नायल' जाल' सासे दंबावो जोंहा बिथांनि थाखाय जोङो फरायनो जेबो गैया थेवबो जोङो सोरलाबा बेहाबो माबा 26 जानुवारिनि माबा दंना प्रग्राम दं गामियाव बिथाङानो जनिया जाहैबाय ओमफ्राय बिजुआबो चक्रसिं माबा दं मुसाहारि बिजनेसमेन ससियेल वार्कार प्लास प्रडिउसार दा बिथाङानो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गोदान प्रडिउसार आरो गोबांथार रां आरजिनो हानाय बिथांनि मुङानो सफ्रय बिथांखौ बैनाय लिङो आंबो बिथांनो मोदै गैया खारन बिथांनि बादि अननाय बिथांनि बादि गियान होनाय बिथांनि अननायाव जोङो बिखाया मावनो हादों आरो बिथांखौ जों अराय सम बरायगोन गोसोआव थागोन मोदै गयो बिथांनि थाखाय बयबो आखाइ खननानै हो बिथाङा जोंनावबो जिउ गोलाव लावथों चक्रसिं लं लिभ चक्रसिं लं लिभ मावदों जों भिडिअ लानानै खेबनायानो रेकर्डखौ थुन मावदोंलाय बोराय आदा बावदों रिपिट खालामबाय नै खोस्लिजों नैबे नै आब'आ जाबाय आब' सना लोक्षि ओमफ्राय नैबे आगैया जाखांबाय माबायदि जाखोथाय जानला मेला दसेनो जाखांथारबायलै आगै ओंखाम खहाबाखै नोङो लोमजागागोदानखाय जादो दे आदा बोरै जाखो जानला मेलानो ada सनाफोर लोक्षिफोर गोथाव ओंख्रिफ्रा गोथाव दे जादो जानला मेलानो ना खस्थ' फैनांबाय खस्थ' मोसानांबाय नों दालि जाया आरो दालि जाया नों ए टमेट' बिदि लायनायखाय सोंदां नोंखौ बेहा हारसिं मोसाजोबनांगौ बेहा दा सावा बाजे नालाय गुस्थिया जोंहा दावसोबाय थायो बे प्रेसिडेन्टआबो उत्तम बर' फंबाय जोंनि जिथु मा होनो नोंथांमोनाबो फैखा मानोना जोङो दै रंजानायखौ लांबाय थानोसै मानोना नन स्टप ओंखाम जाग्राया जागोन खनग्राया मोसागोन बेखायनो खोब बयबो फैजोब खाथियाव फंबायफोर जोंहा साइड दान्सारफोर फैजोब बयबो नोंथांमोननि दुखु दुखु मानसि जिउआव थाखायो जास्ट Last time
Zazuka. Ayo merangkul God. Ibu, aku nggak bisa lah. Butaneng. Butaneng. Mari kita selesai. Ibu butaneng.